गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहरनानै लानाय जाबाय। आं बे साननैसो भिडिअ नागारनानै होनो हायाखैमोन, मानो होनना बुङोबा आं लोमजाबाय थादोंमोन। गोबां गुजुदों, माने उदैयानो साजोब्बाय आरो माने। दा जियानो जा, आं मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेलखौ नायनानै। आं नोंथांमोननो मोनसे पस्ट देखायनानै होगोन स्क्रिनजोंनो लोगोसे। एक्स ग्रेसियानि नामाव माखासे सुबुंफ्रा आफाद दानानै फैसा खांदों। मुंख्लंनि न'खरफोरा मोननो गोनां मोनथायखौ मोननो थाखाय बै आफादफोरनो जाहाथे फैसा खाङोबा रावबो हरा बेफोरबायदि, आरो मुंख्लं न'खरनिफ्राय हेफाजाब होनो नाङा होननानै बुंनाय, बेखौ बुंदों जोंहा गेदेमा फेरेंगा सारा। दा आं नोंथांमोननो खिन्थाग्रोनानै लानो नागिरदों जे एक्स ग्रेसियाया माखौ बुङो आरोना। माखासे माने मिथिखागौ, नाथाय मिथियैफोरा मिथिना लानाया मोजां। मानो होनना बुङोबा कन्टेन्टखौ बुजिग्रोनानै लायोब्ला, टाइटेलखौ बुजिग्रोनानै लायोबा माने बाथ्राखौ बुजिनो मोजां नाङो आरो। दा एक्स ग्रेसिया होननानै बुङोब्ला बड'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों जोङो NDBआव मानो थांनायमोन, बे मोनसे सोंलु फैयो। दा जोङो NDBआव थांनायानो जाहैबाय बड'लेण्ड लाबोनो, गावनि बिमानो बड'लेण्ड होफैनो थाखाय, नङा होमबा? हानि मोनथाय होफैनो थाखाय, थांना थानायनि थामोनथा होफैनो थाखाय। दा बेनि गेजेराव NDBआव थांनानै गोबाङा सफैबाय, गोबाङा सफैनो हायाखिसै। नाथाय मानो सफैनो हायाखिसै बेनो जाहैबाय माने थैबोबाय, सुथुरनि आखाइनिफ्राय बासायनानै लाबोनो हायाखिसै। दा बेवहाय बै गेदेमाफोरा, जोंनि लिडारफोरा, जोंनि दैदेनगिरिफोरा बै मुंख्लंनि न'खराव थांनानै मा हैनो हानो, जे नोंथांनि फिसाज्लाखौथ' जों होफैनो हायाखिसै आयै, नोंथांनि फिसाज्लानि मावनाया मोजांमोन नाथाय सुथुरनिफ्राय जों बासायनो हायाखिसै, बिनि थाखाय नोंथांनि न'खर एबा नों बिमाया नोंनि फिसाज्लानि फिसाज्लाफोरनो, बा नों बिमाया गावनि थाखाय थांनानै थानायनि गेजेरजों माबा मोनसे बानायनानै लानो थाखाय जाहाथे हायो होननानै जाय साख्रि एबा जाय फैसा अनसुंथाइखौ होयो बेखौनो एक्स ग्रेसिया होननानै बुंनाय जायो आरो। जेरैबायदि दाख्लैयो बिस्वजित दैमारि सारा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'खराव थांनानै होबोनाय, बैफोरखौनो माने एक्स ग्रेसिया बुंजानाय जायो आरो। दा जियानो जा, दा आफादा सोर? आफादाबो गुबुन रावबो जानाय नङा, आरो नङाबो मिथिखागौ बयबो। जोंनिनो बिदा फंबाय गोमाजानाय दावहारु हान्जानि न'खर, हयथ' सोरबा जोंनि दावहारु NDBफोर, जायफोर दिनैसिमबो गोजोन गैया, मुंख्लंनि खाम्फा बायदिसिना गायसननो थाखाय नांबोबाय थाखादों। नोंथांमोनाबो नुखादों बेखौ गासैबो। दा बैफोरनो आरो जोंनिनो माने मानसि, जोंनिनो आरो न'निनो बिदा फंबायफोर, बे आरोना। दा आं बेखौ मानो थाखाय बुंनो गोनां जादों, बे कन्टेन्टखौ मानो लाबोनो गोनां जादों होननानै बुङोब्ला, जे मानो थाखाय बिनांखो, मानो आफाद दानांखो, मानो बुंनांखो, नोंथांमोना नुबोबाय थाखादों। गोबां समनिफ्राय बुंबोबाय थादों, दावराव खालामबोबाय थादों। मुंख्लंफोरनि थाखाय जायखौ कमिटमेन्ट होदोंमोन होनो होननानै, साख्रि फैसा, बैनि थाखाय नांबोबाय थादों एक्स NDB जायफोर मुंख्लं न'खरफोर। जाय जोंनि गेदेमा फेरेंगा सारा गावनो बुंदोंमोन, पावाराव फैनायनि लोगो लोगो NDBनि केस, साख्रि होनाय आरो मुंख्लंफोरनो होनाय साख्रि, रां रुफा, बैफोरखौ 6 दाननि गेजेराव मावगोन। 6 दानाबो बारलांबाय, नाथाय दिनै बोसोरनै कमप्लिट जानो थांगासिनो दङ। बिनि गेजेराव मावफुंनो हायैनि थाखाय बैफोर खुद्रिनायखौ लाबोदों आरो। दा मोनसेजों हायाखै मोननै, बेफोरबायदि आफादबो दादों, बेफोरबायदि बहुद खोथा आरो, नङा होमबा? दा मेन खोथाया आंनिफ्राय बे सोंलुआ बेसो जे एक्स ग्रेसियानि नामाव जाय साख्रि फैसा होननाय जाय कमिटमेन्ट, बे कमिटमेन्टआ जुदि थारब्ला, हाथावनाब्ला, पसिबोलबा बे एकर्डनि गेजेरजों, अब्लासो कमिटमेन्टखौ लानांगौ, आं बेखौ सानो आरो।
दा नंखाय बाथ्राजों कमिटमेन्ट लादोंब्ला नंखाय बाथ्राखौनो होगोन होननानै बुंदोंब्ला दा बिटिआर सरकारनि गेजेरजों मावबाय थादों होननानै बुंदोंब्ला बिसिबां नंगौ बिसिबां नङा बेखौ मिन्थिनानैसो कमिटमेन्ट होनांगौ आरो जुदि बिनि गेजेरजों एक्सग्रेसिया होनो हाथारनायब्ला कमिटमेन्टखौ दिनैनि गेजेरावबो होफिननांगौ प्रेस मिडियानि गेजेरजों बुंनानै होनांगौ पस्टनि गेजेरजों नङा लासैनो जे बै मुंख्लंफोरनि न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफाखौ लानानै सावरायनांगौ नोंथांमोननि खामानिखौ जों मावगासिनो दङ समाजनि गेजेराव दावराव दावसि दालाबोथ' जोंखौ बै एसे खामानिखौ मावग्रोनो हो बैफोरबायदि सावरायजानो जों लुबैयो बिनि थाखायनो दिनै दावराव दावसिया जाबोदों आरो दिनै गोदोनासिम बुंजानायनि उनावसो मोनसे पस्टनि गेजेरजों मावदों होननानै बुङोब्ला जाया होननानै आं सानो दा बे आरो दा गोबाङा बेखौ दावराव लाबोनाय एलिगेसन लाबोनाय साननो हागौ बाट बे नङा दिनै जाय एनडिबि न'खर गोमाजानानै थांदों बैसोरसो मिथिगौ बे केसखौ आरो आं बै मुंख्लं न'खरफोरनिफ्रायबो आं बुंदों दिनै लास्टनि गेजेरजों दिनै पस्टनि गेजेरजों जायफोरा नुबाय बिसोरथ' नुबायानोसै आरो दा जायफोर नुवाखै सोरबा आंनि भिडिअनि गेजेरजों एक्स एनडिएफबि जायफोर मुंख्लंफोरनिफ्राय सोरबा जुदि फेमिलि नायदोंब्ला नोंथांमोना थि खालाम सावरायलाय जेरै बियो बुंबाय पस्टनि गेजेरजों जाहाथे नोंथांमोना फेस टु फेस रायलायलायो बेफोरबायदि दावराव दावसिखौ दोनथ'नानै फैसा खांनानै मावनो नागिरमारदोंब्ला बेखौ दसे दोननानै पस्टनि गेजेरजों जुदि सारा बुंबायब्ला बेसेबां सैथो थांनानै सावरायहैनि प्रेस मिट लानि सारजों लोगोसे निउस मिडिया लांफानानै सावरायनानै रायजोनो खिन्थानि जाहाथे दावराव दावसि जाया नै बैफोरखौ सावरायलायनो लुबैजायो आरो मानो होननानै बुङोबा नोंथांमोना दिनै नुखादों गोबां दावराव दावसि आफादनि सायाव आफाद बिसिबां थांखिजों बिसिबां मावदों बुंनो हाया दा आंनि बुंनांगौ बाथ्राया सर्टलि बेमोन बिदिब्ला दिनै एसेनोसै गोजोन्थों जे बर' हारिनि जौगालाव जाथों।